एक्सारसाइसनि दसे हाग्रा एवबाय आं गयबारि गया जौजोब्बाय अबेबा ओरैबो जौजोब्बाय नै फिथाइ दङ दङ उदै फेथ्लाथ्ला जायोना एसे खामानि मावाबा बेनिखायनो मावदां नै बे नुहुरनायफोरखौबो एवजोबगोन आङो गाबोन समनिया गया जौसो गारथारदोलै दानिया नैबे फिसालाय बै उननिया फख्रियाव गायदों आङो फख्रियाव दै थालाना बेनिखायनो गायबाय आङो गयखौनो माबायदि जायो नायथारनि हौरै बारनानै दुब्लि बारि दं जोंहाबो माइ गायग्रा गाम्बारि बारि बारनानै 8 बिगासो जागोन माब्लाबा मोजां खिन्थागोन आङो माइ गायनाय समाव दे दिनै बावनो दोनथ'बाय आं।